हिमालया नैखौ बिराद फसायो आं ओमफ्राय खिन्थु मानसिया गोजौद्रायना आङो हेलो लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम एन्ड वेलकाम बेक टु माय गुवाहाटी क्लिउसिजन फिन खनसेबाव बयखौ बरायहरग्रोनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों स' आं दिनैहाय शिलंआव 2 days जाबाय आरोना ओमफ्राय आं दिनैहाय थांसिगोन न'आव माने आं दिनै न'आव सहैनाय नङा आरो गुवाहाटीसिम थांगोन आं दिनै माने गुवाहाटीयाव थाहैगोन माने आंना बाइक बानायनांगौ ना बाइकनि बे क्लाचा बे बायबायना बेखौ बानायहैनांगौ माने बानायाखै नालाय दिनैसो बानायहैगोन दादायाबो माने सोलाबाखैमोन बानायहैनो होननानै मैयानो बानायहैनो होन्दोंमोन आरोना दादाया ओमफ्राय बेयो आलदा मोनसे जायगायाव थांदोंमोन मोनायावसो बेलासिसो सफैदों ओंखायनो मैया गैया सोलाबासै आरोना ओमफ्राय दा दिनैहाय बानायलांसै बेनि उनावहाय आंबो थांनोसै आरो ना दादाया माने ससे दोनलांसिगोन आंखौ कलेज बाजारावहाय बानायहैसै आरोना दा आङो फुरा रेडि जानानै ओंखारखाबाय आरोना आङो दादानि स्कुटिखौ सालायसै ओमफ्राय दादाया आंनि बाइकखौ सालायसिगोन आरोना कलेज बाजारसिम दा नै रेडि जाखांबाय आरोना ओमफ्रायहाय आङो टेरेस गोजौआव दङ दा थांनायनि सिगां नोंथांमोननो भिउखौ एसे देखायलांनो सानबावबाय आरोना नै भिउआ बेबायदि जानानै दङ माने बोथोरा बिराद मोजां दा सान्दुंआबो ओरैनो एसेल' दुंदों आरोना ओमफ्राय बाराथ' एकदम जि बारगासिनो सिउ सिउनो बिराद गुसु ओमफ्रायहाय दहाय फुङाव अखाबो हादोंमोन आरोना ओमफ्राय अखा हानायाव आं सानबायखि थांनो मोननाय नंला नामा थांनो नागिरनाय बिदि सानबायमोन आङो ओमफ्राय दा हागाबाय आरोना अखायाबो एसेबां मानिबो हायाखैमोन माने एसेबां माने बुरजाबो नङामोन एसेद्रायबो नङामोन आरोना बेबायदिमोन आरो अखाया दा हागाबाय सान्दुं एसे दुंबाय दा आंबो ओंखारलांदिनि लोगोफोर दा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनहाबो आंजों लोगोआव फैफाबाय थादो स' लेट्स स्टार्ट दा भिडिअ माफा बिस्कुट माहार हार महादेव गणपति बाप्पा मरिया मोजां थांनानै मोजां सहैफिनदोंना दा स्टार्ट खालामबाय जाथ'बाय वेलकाम टु मटर ब्लग जों दा थांगासिनो पुलिस बाजारावहाय ओमफ्रायहाय लामाया ओरैबायदि मोजां क्लिन साफा आरोना मेन टाउनबाबो बिराद मोजां क्लिन ओमफ्राय बावनो गोजौ बावनो गाहाय गेदा गेदि बेफोरबायदि आरोना एखमबा टाइमाव मानखोनांगौ ओमफ्राय एखमबा टाइमाव माने गाहायाव ओंखारख्लायनांगौ बेफोरबायदि ओमफ्राय नैबे लामा ससेयाव जि ट्राफिकमोन आरोना बिराद ट्राफिक मोनदों ओमफ्राय साइडनि बिफाङाबो समायनानो लोगोफोर जोङो पुलिस बाजाराव सफैबाय आरोना ओमफ्रायहाय दा नै पार्किंआव दोनदों स्कुटिखौ दा नै पार्किं आरोना बाव दोननोसै दा दादाना मोनसे खामानि दंनो बेखौ मावनानै लाग्रोनो आरोना बिनि उनाव बानायसै जोङो पुलिस बाजाराव सफैबाय आरोना ओमफ्राय नै बे फुटपाथाव नै बिदि फानोना बिराद नै बे 350नो फैसा बेग आरोना मोजांनो ओमफ्राय नै बिसोरो 300नो बैथिंजाय नायनि जोङो दा पुलिस बाजारनि एकदम मेन पइन्टआव दं आरोना नैलाय फिरफिला बिराद मोजां बारजों बिरगासिनो ओमफ्राय नै आइ लाभ शिलं ओमफ्राय नै बिसोर नै माने इयारिंसफोर माफोर दोनो बिराद मोजां मोजां आरोना नैबे 400नो माने 3 पिस दं आरोना सिङावबो दङ ओमफ्राय नै बिसोरो 300नो 300आवबो बावबो फिसा फिसा माने सिङाव दं आरोना नैबे बिराद मोजांखा नै किउटनो मानसिफ्रा नै आजां गाजां जेव जेवखा आरोना लाबाय आरोना बिमानि थाखाय दा नै एबार थांनोसै माबायाव बाइकखौ माने खालामनो बाइक दखानाव थांसै आरोना शरुमाव लाङो ना माहाय मिथिला जायखिया
दादायासो मिथिसिगोन दा नै आङो माने जोङो नैबे रयेल एनफिल्ड श'रुमाव सफैबाय आरोना सिङाव हाबहैसै आङो क्लाच नांगौ दादायाबो इलायबैनो आरोना दा नै हिमालया नैखौ बिराद फसायो आं ओमफ्राय खिन्थु मानसिया गोजौद्रायना आङो ओंखायनो सालायनो हाया आरोना दा नै हेलमेट नायनि स' नै जेकेटफ्रा लोगोफोर नायदो नै बेयो गासिबो रयेल एनफिल्डनि गोजा आरोना आं प्राइसखौ नायनि लोगोफोर र' प्राइसखौ आं देखायनि नोंथांमोननो नैबे 14,950 आयौ बिराद बुरजा ओमफ्राय नैबे 11 नैबे 17 नै बिराद मोजांखा नैबे बेबो रयेल एनफिल्डनि गासिबो रयेल एनफिल्डनि गोजा आरोना ओमफ्राय नैबेनो खमसिन खोमा 5,950 ओमफ्राय नै हेलमेटआ बिराद मोजां नैबे वाइटखौसो मोजां मोनबाय आङो 2,700 नो नै बिराद मोजां पेन्टिं साजायनानै दोनदों उन्दैफोरनि सारोना बियो माबाया हेलमेटआ ओमफ्राय होनबाबो आंनाव ग्रोब जादों उन्दैफोरनिया जामखायो नालाय आंनो मोजां ओमफ्राय नै बियो ब्लेक कालारनि आरोना दहाय आं रेड कालार गाननाया बेजों एखेयानो डिजाइनफ्रा नाय ओमफ्राय नै बेखौ मोजां नुदों आरोना ओमफ्राय बै रेड कालारखौ माने उन्दैफोरनि बायदि नुदों माने उन्दैफोरनिखौ आरोना किड्सफोरनिखासो मोजां नुदों ओमफ्राय प्राइसआ बेसेबां 2,100 आरोना प्राइसआ जों दा ओंखारबोबाय रयेल एनफिल्ड श'रुमनिफ्राय ओमफ्राय दा थांगासिनो न'थिंजाय आरोना माने गुवाहाटिथिंजाय थांगासिनो दादाया आंखौ बरापानिसिम दोनलांसिगोन आरोना बेयो आंनि सिगां दङ ओमफ्रायहाय नै मोनसेयानो आरोना जों बरापानि दा बेनोसै आरोना दिनैनि भिडिअ'आ माने जेरावबो हाबनाय जायासै आं मोनसे जायगायाव हाबलांनो होन्दोंमोन माने हाबलांनो नागिरदोंमोन आरोना बे चेरि ब्लसम फेस्टिभेल जाग्रायाव ओमफ्राय बेयाव माने दासो डेक'रेट खालामगासिनो आरोना दा हाबलांनानै जेबो लाब जानाय नङा ओंखायनो जेब्ला फेस्टिभेल जागोन अब्ला आङो फैनो हायोबा फैफिननोसै आरोना नोंथांमोननो देखायनो आरो आंबो नायनो माने आङो दिनैसिम खनसेबो फैफेराखै आङो बे चेरि ब्लसम फेस्टिभेलावहाय एबार जुदि फैनाय जायोबा फार्स्ट टाइम जागोन आरोना ओमफ्रायहाय नै आं दा बरापानि मोनबाय दा दादाया बै मेन बे ओरैजाय गावस्रानाया बेसिम थांसिगोन आरोना बियो दा बेयाव सहैखाबायनो दासो दसे सिगांनो कल खालामदोंमोन बियो दा दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'सै मोजां मोनदोंमोन लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानसोबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय